गाव गावनि खुगायावनो गाव गावनो थैयो। अभार स्मार्ट दिन्थिनानै गावनि नामखौ हाइलाइट खालामनो नाजानाय, गावनि मुंखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनो नाजानायावनो गाव गावनो दा गाब्र'दों। हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं, आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। बे मोनसे टपिक, नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै हयथ' बुजिखाबाय जानो हागौ। आं बे टपिकनि सायाव मैया दाखालिनो भिडिअ लाबोनो सानदोंमोन, नाथाय बे खैदिनाव बिराद बिजियाव दंमोन लोगोफोर। गामियाव हाबा हुखा जालागासिनो दंमोन, बेवहाय आं बिजि थानांदों। बेनिफ्राय आं दा दिनै एसे लेटजोंबाबो बे भिडिअखौ लाबोबाय। लोगोफोर, बे बिजुलि बर' होननाय बे सासे आइजोआ एसटि होनाय होयैनि सायाव जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि बाथ्रा बुंनानै लाजि फोनांहरदों बा गाज्रि बाथ्रा बुंनानै सोंखारि हरदोंमोन। बिथांनि बे सोंखारिनाय बाथ्राफोरखौ गासैबो रायजो राजा नुखाजोब्बाय। अब्लाबो एसे नायबाव नोंथांमोनहा आं दिन्थिनोसै, दे नायनानै लादो। हाग्रामा गुन्दा गुबुन हारिनि एसटि होनो नागिरग्रा नोङो, जों बर'फोरखौ गुबुन हारिनि आथिं सिङाव दोननो नागिरदों। गुन्दा साला हिनजाव सानै लानो लाइ होग्रा नोङो, गल्ला बुजाब बेखौसो सिट बानायलायदों। हिन्दी रोङा, इंलिस रोङा, हारसा रोङा, बेखौसो सिट बानायलायदों। बोख्लायनांगौ बेखौ, गुन्दाखौ बोख्लायनांगौ। दा नुबाय नोंथांमोनहा माबायदि बियो अश्लील भाषाजों सासे शिबखौ, जोंनि सासे बर'नि नेताखौ सोंखारि हरदोंमोन। बिनिफ्राय जेब्ला बिनि सायाव एक्सन लानाय जायो, जेब्ला बिनि सायाव एफआइआर होनाय जादों, अब्ला बिथाङा निमाहा बिहरदों। बे निमाहा बिनाय भिडिअखौबो नोंथांमोनहा एसे नायदो। बेखाय आंबो बानायफ्लांबाय, आंखौ अननानै निमाहा होदो। आंनि बुंनाय रावफोराथ' निमाहा होथावना नङा, थेवबो नोंथांमोना आंखौ एसेबां हायो निमाहा होदो। आङो खर' गंग्लायनानै निमाहा बिनाय जाबाय। दा नुबाय नोंथांमोनहा माबायदि बिथाङा अश्लील भाषाजों रायहरदोंमोन, लाजि फोनांहरदोंमोन, आरो जेब्ला बिनि सायाव एक्सन लानाय जादों अब्ला माबायदि निमाहा बिहरदोंमोन। आं बुंदों, गावनि खुगायावनो गावनो थैयो। बिजुलि बर' बिनानाव, नोंथांखौ आङो सोंथि खालामहरदों। नोंथांमोना सानदों नामा सोरखौबा गाज्रि भाषाजों सोंखारि हरनो हायोब्लासो जोंनि मुङा हाइलाइट जागोन, जोंनि मुङा भाइरेल जागोन होननानै? बेबायदि गोरोन्थिखौ मालाबाबो दाखालाम। आरोबाव साथामसो आइजोफोर दंबावो रायजो राजा नोंथांमोन। बे साथामसो आइजोफ्राबो माने ओरैबायदि रोंनायाबा मा रोंगौथाय, नलेजआबा गावसिनावबा मा बेसेबां नलेज दंथाय। जोंनि एसटि होनाय होयैखौ लानानै, एसटि मोननाय मोनैखौ लानानै दाख्लैयो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गथ'फ्रा सेक्रेटारियेट अफिसखौ बुख्रेबदों, खुद्रिसारदों। बेखौ आं गाज्रि बुंनो थाङाखै। खुद्रिसारनानै दिन्थिनो हादों, बेबो खोब मोजां खामानि जादों। नाथाय जोंनि सेक्रेटारियेट अफिस, जोंनि सम्पथिया नस्थ' जादों, बेखौ आं दुखु मोनदों, बेल'। खिन्थु खुद्रिसारनाया गाज्रि जायाखै। आरो स्टुडेन्ट गथ'फ्रा खुद्रिसारा, सोरथो खुद्रिसारनो? हारिया माबा मोनसे रं लामाजों थाङोब्ला बेखौ स्टुडेन्ट गथ'फ्रानो खुद्रिसारखानांगोन। आरो जों मिथिगौ बै दिनाव हथात माने सानस्लाबनो हायै, बुजिस्लाबनो हायैयाव बे घटनाया जालांदों होननानै। बे एसटि होनाय होयै, मोननाय मोनैनि सायाव नोंसोरल'सो सिन्था खालामदों नामा? नोंसोरल'सो सानदों नामा बिनि खोथाखौ? एसेबां जोंनि गेजेराव गोरों गोरा मेलेमजिबि सुबुंफोर दं, बिथांमोनहा सिन्था खालामगासिनो दं, बिथांमोनहा सानगासिनो दं। बा बेनि नलेज जायफोर दं, जोंनि दैदेनगिरिफोर, बिस्वजित दैमारि सारखौनो बुं, खाम्फा बरगयारि सारखौनो बुं, हाग्रामा महिलारि सारमोनखौ, बिथांमोनखौनो बुं, बिथांमोनहानो दा बिनि सोमोन्दै बुजायगासिनो, नोंथांमोननो बिथांमोनहानो माने बिनि सोमोन्दै बुजायहरगासिनो। दा बेफोरनिफ्राय नोंथांमोनहा नलेज ला। बेबायदि जोंनि दैदेनगिरिखौ एसेबां गाज्रि भाषाजों रायनाय बुंनाय, भट होनानै जोंनो देरहाहोयो, अब्लानो जे बिथांमोनखौ देरहाखांनायनि उनाव गाज्रि भाषाजों रायनांगौ, सोंखारिनांगौ, बेफोर मोन्थायखौ नोंथांमोनहा बबेनिफ्राय मोनदों?
बिजुलि बर' बिनानावा बुंदों हाग्रामा महिलारि सारा हिन्दी रोङा इंलिस रोङा बेखौनो सिप बानायदों। बे नोंलाय बेसेबांथो हिन्दी रोंगौ, नोंलाय बेसेबांथो इंलिस रोंगौ बिनानाव? हो? गावखौ सिगाङाव नायग्रो, बिनि उनावसो मालायखौ बुं। जोंनि बर' समाजाव गोबां गोरों गोरा लिटारेट सुबुंफोर दं, मेलेमजिबि, गियानजिबि, बुद्धिजिबि सुबुंफोर दं। बिथांमोनहानो दिनैसिम हाग्रामा महिलारि सारखौ बुङाखै। नोंथांमोना साननो हागौ हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनग्रा बियो होननानै। नाथाय आङो पार्टिनि बाथ्राजों बुङा। प्रमद बर' सारखौ सोरबाफोर गाज्रि गाज्रि भाषा बुंहरबाबो आं बेखौबो गाज्रि मोनगोन, बा जोंनि गासैबो बर' नेताखौ सोरबाफोर बेबायदि अश्लील भाषाजों बुंहरोबा आं बिथांमोनखौ बयखौबो गाज्रि मोनगोन। मानोना मोनसे जोंनि हारिखौ जाबा दाजाबाबो बिथांमोनहानो सालायगासिनो दं, दैदेनगासिनो दं। बिथांमोन दैदेनाबा सोर दैदेननो? बेवहाय गोरोन्थि गेना गोरोन्थिया जालांगोन, बेखौ जोङो गावजों गाव बुंलायनांगोन, इसिबां गाज्रि गाज्रि भाषाजों सोंखारिलायनानै नङा। जोंनि हारिनि सोंखारिलायनाय बुंलायनायफ्रानो गासिबो माने थुबस्रा थुबस्रि गावस्रालायनाय हिंसायारि खोथाफोरल' बांसिन नुनो मोनो। माने हिंसाजोंल' बांसिन खालामनाय, हिंसाजोंल' बांसिन बाथ्रा बुंनायफोरखौ जों नुनो मोनो। बिनि जाउनावनो हारिया दिनैसिम खौसे जानो हायाखै, हारिया दिनैसिम ज' जानो हायाखै। दा जेरैहाय बे बिजुलि बर'खौ सोरबाया बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि सारखौ रायहरदोंमोन गाज्रि गाज्रि भाषाजों, अब्ला बुंदों जानो हागौ बिराद मोजां खामानि मावदों नोङो, हामथारदों, बिदिनो बुंथारनांगौनो। नाथाय बेबायदि बिदिनो बुंथारनांगौ, हामथारदों, बिदिनो बुंथारनांगौ होननाय बिजुलि बिनानाव नोंखौ बिदि बुंनायफ्रा दा नोंखौदि एफआइआर होदों, सोरबा नोंखौ दा नोंनि जानानै गसंगोन ना? रावबो गसङा। बेनिखायनो सानै हयै बाथ्राखौ बुं। जोंनि मेलेमजिबि, जोंनि दैदेनगिरि, जोंनि लिडार, जोंनि हारिनि लिडारफोरखौ सनमान होनो सोलों। जाबाबो जायाबाबो बिथांमोनहानो हारिखौ दैदेनगासिनो दं, बिथांमोनहानो हारिनि मोजां खामानि मावगासिनो दं। बेवहाय गेना गोरोन्थि जायोब्ला जोङो माने रायहर बुंहर एफा एनै, खिन्थु इसेबां गाज्रि गाज्रि अश्लील भाषाजों नङा। दा बांद्राय खुगायावनो मानसिया थैयो होननाय रावा बेनो। दा बे आं बेवहाय बे बड'लेण्ड टाइगारनि बाथ्राखौ एसे लाबोफानोसै। बे बड'लेण्ड टाइगारा जेब्ला थांनाय बाराव जेब्ला इउपिपिएलआ जेनदोंमोन, बै समाव इउपिपिएलआ जेब्ला देरहादोंमोन, बिपिएफआ जेब्ला जेनदोंमोन, अब्ला बिपिएफनि नेताफोरखौ बियो इउपिपिएलनि जानानै इसिबां गाज्रि गाज्रि रावजों बाथ्रा बुंहरदोंमोन, रायहरदोंमोन। दा मा जाखो? दा मानो एब्रेनानै थानो गोनां जाखो? दिनै बिनि खुगायाव मानो लेवारनि खुगायाव संख्रि होनाय बायदि थनथ्र'नानै मानो थानो गोनां जाखो? गाव गावनि खुगायाव नुबायना। बेनिखायनो आं बुंदों, खुगा दं होननानै जानला मोनला इसिबां बाथ्रा दा बुंलाबाय। लिगेलि बाथ्राखौ बुं, फर्मेलि बाथ्राखौ बुं। आं सनमान खालामजोबो गासिबो पार्टिनि जोंनि नेताफोरखौनो आं सेलुट खालामजोबो। बिथांमोनहादि जोंनि हारिखौ दैदेनगासिनो दं। आं रावबो पार्टिखौ रावबो पार्टिनि जानानै सोरखौबा गाज्रि बुङा, सोरखौबा बुंगोन फर्मेलि आङो माबा मोनसे गोरोन्थि नुयोबा आं बेखौ बुंहरगोन। प्रमद बर' सारखौबाबो बुंगोन, हाग्रामा सारखौबाबो आं बुंगोन, नाथाय बेबायदि अश्लील भाषा आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय नङा। बेनिखायनो आं बुंदों, जानला मोनला अश्लील भाषाफोरजों जोंनि नेताफोरखौ दाबुं। मानोना जोंनि हारिनि खोथा, जोंनि हारिनि थाखाय दावगालांनायनि बाथ्राखौ नोंसोरल' नङा, जोंल' नङा, जोंनि गासिबो गोरों गोरा सुबुंफ्रानो सानगासिनो, दैदेनलांगासिनो। दा बेखौनो आङो बुंनानै आं फोजोबबाय। आरोबाव जोबनायाव आं बुंगोन, साथामसो आइजोफोर दङ, नोंथांमोनहाबो बुजिनानै लाखा। जानला मोनला बाथ्रा बुङोब्ला, माने माखासेखौ आं नुगासिनो दंखायो दायो, आं नामखौ लाया दा। ओरैबायदि बाथ्रा जेन गावसोरल'सो नलेज दं, गावसोरल'सो गियान दं, गावसोरल'सो आन्दलन मोनबोदों, गावसोरल'सो हारिनि थाखाय माबाबोदों। खिन्थु गावसिनाव बेसेबां नलेज दं, एसटि मोनबा मा जागोन, मोनाबा मा जागोन, बेफोर खोथाखौनो जेबो मिथिया खोमा। बेफोरबायदि मानसिफ्रा जे इसिबां बाथ्रा बुंलाबायनानै लिडारफोरखौ गाज्रि गाज्रि भाषाजों सोंखारिदों। दा लोगोफोर, आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाया बेनो, माने जोंनि नेताफोरखौ बांद्राय अश्लील भाषाजों रायहरनायफोरखौ आं एसे
गाज्रि मोनखादोंमोन दा बेखौ आङो एसे लेट जाबाय भिडिअआ दाख्लैनो आं लाबोनो सानदोंमोन बिजिखाय आं हायाखिसै दा आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो दा आं बेखिनियावनो दोनथ'बाय दिनै गोजोन्थों खुलुमबाय